खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो गावनि पुराना मबाइलखौ जोङो माबोरै iPhone 13 Pro Max बायदि नुहोनो हायो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो सानबाय। दा आंनि आखायाव दङ Redmi 8 मबाइल, माने पुराना मबाइल लोगोफोर, 3-4 बोसोरनि मबाइल। बे आंनि मबाइला। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बिनि लुकखौ iPhone 13 Pro Max बायदि नुहोगोन। दा नोंथांमोनाबो जायफोर गावनि पुराना मबाइलखौ बेबायदि iPhone 13 Pro Max नुहोनो सानदों, नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलां, होनबा नोंथाङा गोरलैयैनो गावनि मबाइलखौ iPhone 13 Pro Max बायदि खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन। दा नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनो, बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आं दा नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांसै जोङो माबोरै गावनि मबाइल फनखौ iPhone 13 Pro Max नुहोनो हायो। गावनि प्ले स्ट'राव थांनानै मोनसे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लानांगोन लोगोफोर। बे एप्लिकेसननि मुङानो जाहैबाय iPhone 13 Pro Max। जोङो दा बेबायदि सार्च खालामनानै जोङो नै आं बेखौ दा अलरेडि डाउनलड खालामखानानै लादों। दा बिनि डाउनलडखौ नायनोसै। नै 50 मिलियन डाउनलड लोगोफोर। माने बियो जायफोर गावनि मबाइलनि लुकखौ iPhone 13 Pro Max खालामनानै लानो सानदों, नोंथाङा बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेखौ प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनो। आं दा बेखौ अलरेडि डाउनलड खालामखानानै दोनदों। दा आं बेखौ अपेनाव होनोसै लोगोफोर। दा अपेनाव होनाय लोगो लोगो नै नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि श' जागोन। नै लडिं जाबाय आंना। दा आं दा बेखौ दसे नेथ'नोसै। नै दा एप्सआ अपेन जासिगोन लोगोफोर। एप्स अपेन जानो एसे टाइम लायो। नै एड देखायदों। दा बे एडखौ आं दसे नेथ'नोसै। दा नै एडखौ जोङो नैबे गोजौआव काट खालामनानै होनांगोन। फार्स्ट टाइमावल' एड देखायो लोगोफोर, बिनि उनाव एड देखाया। नै दा नोंथांमोना गावनि मबाइलनि लुकखौ बेबायदि iPhone 13 Pro Max बायदि बेबायदि नुनो मोनगोन। दा नोंथाङा फार्स्टआवनो अबे वालपेपारखौ सेलेक्ट खालामनानै लायो, बेयो नोंनि गोसो बायदि नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। दा आङो बे फार्स्टनिखौनो सेलेक्ट खालामनानै लाबाय। दा आङो नैबे गेट स्टार्टेडआव क्लिक खालामनानै होनोसै। आरो नै बेखौ येल'आव होनानै लानांगोन जोङो। येल'आव बे मोनफ्रामबो माबाखौ येल'आव होनानै लानांगौ। दानिया आङो नैबे एग्रीआव क्लिक खालामनानै होनोसै। एग्रीआव क्लिक खालामनानै बेखौबो टिक मार्क होनानै लानोसै। बेनि उनाव नै लुकखौ बेबायदि नुगोन लोगोफोर, iPhone 13 Pro Max नि बायदि। दा आं बेखौ एग्रीआव होनोसै। नैबे एग्रीआव क्लिक खालामनानै नटिफिकेसन एक्सेसखौ जोङो नैबे iPhone 13 लॉन्चाराव होनानै लानांगोन बेहाय। दा आं बेखौ क्लिक खालामनानै नै आंना Redmi फनाव बेबायदि सेकेन्ड खारो। नै आं दा बे सेकेन्ड खारनायखौ दसे नेथ'नोसै। दानिया आङो नैबेहाय टिक मार्क होनानै अकेआव क्लिक खालामनानै होनोसै। अकेआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै बेबायदि श' जागोन लोगोफोर। नै आंनि फनखौ माने iPhone 13 Pro Max बायदि नुनो मोनसिगोन दानिया आं बेयाव टिक मार्क होनोसै। नैबेहाय फुल स्क्रिनाव बेयाव टिक मार्क होनानै गेट स्टार्टेडआव क्लिक खालामनानै होनोसै आं। नै लोगोफोर, नै दा आंना iPhone 13 Pro Max बायदि लुक नुबाय। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दा नै iPhone 13 Pro Max नि बायदि जाबाय लोगोफोर। नै आंना लुकआ। दा नोंथांमोनाबो जायफोर गावनि पुराना मबाइलखौ बेबायदि खालामनो सानदोंब्ला, नोंथाङा बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। दा नै लोगोफोर, नटिफिकेसनखौबो बेबायदि नुनो मोनगोन। दा बिनि उनाव नोंथाङा नैबेनिफ्रायबो खामानि मावनो हागोन। नोंथाङा बिनिफ्राय टर्च लाइट फोजोंनो हागोन बे नटिफिकेसननिफ्राय। आरो नोंथाङा ब्राइटनेसखौबो अन होनानै लानो हागोन। नै बेखौ अनाव होनानै लादो। बिनि उनाव नै नटिफिकेसना बेबायदि श' जागोन लोगोफोर। नै बेनिफ्राय ब्राइटनेसखौ खम बारा खालामनो हागोन। आरो नोंथाङा टर्च फोजोंनोब्ला बिनिफ्राय टर्च फोजोंनो हागोन। आरो फ्लाइट मड, ब्लुटुथ बायदिसिना बिदिनो बिनिफ्रायबो खामानि होगोन लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जायफोर गावनि मबाइल फनखौ iPhone 13 Pro Max बायदि खालामनानै लानो सानदों, नोंथांमोना बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। अननानै मोजां मोनदोंब्ला, नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। बाय बाय लोगोफोर।